ओंखाम एवनायजों लोगोसे आं सिरा एवनायखौबो आं देखायनो सानदों दिनै। संख्रि होबाय, दाना सिराखौ होनोसै। सिराखौ ओरै एवनानै ओरै खालामसै, एरखो दोनबाय थागोन। बे थावखौनो फुरा फोजोबजोबगोन दे। ओरैबायदि गोथाव जायो सिरा एवनाया। बेयावनो सेराव होनानै एवगोन। एवनानै नारखो खालामना दोनगोन। दाना बे जाबायानो। दाना नैबेखौ खांना दोनबाय। दाना आरो थाव एसे होनानै एवबावनोसै। थाव एसे होनानै एवबाय थागोन। दमासिनि सेरा एवनाय आरो एसे होनानै एवबाय थानोसै। आरो बेखौबो दाना सिरा एवखांबाय। बिराद गोथाव जायो दे बेबायदि सिराया न'आव एवनाया। ब्रेकफास्टआ बेनो साहा आरो सिरा एवनाय। दिनैनि ब्रेकफास्टआ बेनो साहा आरो सिरा एवनाय। जोंनि गोदान भिडिअ'आ जाहैबाय माइब्रा ओंखाम एवनाय। दिनैनि गोदान भिडिअ'आ जाहैबाय माइब्रा ओंखाम एवनाय। माइब्राखौ मोनायाव सोमना दोनखानायखा। खेरखायाव सुखांनोसै। दाना माइब्राखौ खेरखायाव सुनानै लाबाय। दाना सारायखौ जानबाय। माइब्राखौ एवनोसै। दाना थाव होबाय। थावा दुंबाय, माइब्राखौ होसननोसै दाना। दाना एरना होनोसै। संख्रि होनोसै। दाना खोबहाब एवबाय थानोसै। बेनो माइब्रा ओंखाम एवनाय। दाना अर फिसा होनानै एवबाय थानोसै। खोबहाबनानै दोनबावनोसै। माइब्राया गोरलै नालाय गुरैखा। जुदि एसे गोथां मोनजानाय बायदि मोनोबा दै एसे सारस्रिनानै एवजायो। दाना दै एसे होनोसै आं होनानै एवबाय थानोसै। दाना खोबहाब एवबाय थानोसै। दाना मोननोसैयानो। माइब्राया फ्राम खालामनोबा अर फिसा होनानै खोबहाब खालामबाय थागोन। माइब्रा ओंखामा मोनबायानो। जाद आथा माइब्राया। सेवरायबो होनो, बेखौनो होनो सेवराय एवनाय। दाना माइब्रा ओंखाम एवनायजों साहाजों लोंनोसै जों। दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै।